Praise the Lord. Hallelujah. बे समाव मोनसे गुसुं भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, अन्नानै खोनासंलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दिनै नैबे बोसोर 2023 मायथाइया बारलांनानै 2024 मायथाइ फैगासिनो दङ। लोगोफोर, इसोरा जों बयखौबो जेरै मोजाङै दैदेनबोदों, बेबायदिनो 2024 इं मायथाइयावबो मोजां दैदेनलांथों आरो बोरजों सुफुंलांथों। मानोना इसोरा समाय लानानै बुंदों दि बे हादरखौ फोरबुआ नोंसोरनि इसोरा जोथोन लायो आरो बोसोर हाबजेननायनिफ्राय जोबनायसिम दिथा होयो होननानै जोङो हुदा बिजाबनि 11 बोलाबनि 12 सारियाव जोङो नायब्ला मोननो हायो। लोगोफोर, जानो हागौ जोंनि निदान खैफोद, सानाय सुनाय जिखि जाया मानो, बि फोरबुआ जोंखौ जोथोन लागोन। एफेसियासनि 5 अध्यायनि 14 पद एबा 5 बालाबनि 14 सारियाव बुंदों, बेनिखायनो होनजायो, नोङो ओ उन्दुलांनाय, सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखांदो, खृष्टआ नोंनो स्रां होगोन। मानोना 2023 एबा 2023 मायथाइयाव नोंथाङा जेरैबायदिमोन, बेनिफ्राय सिरि मोननो नांगोन, फोथायनायाव आर'जआव थानो नांगोन। मानोना जिसुनि फैफिननाया खाथि नुजाफैबाय होननानै जोङो बोसोननिफ्राय मोननो हायो। लोगोफोर, जेसे बिजाबनि 65 बालाब 17 सारि एबा 65नि 17आव बुंदों, मानोना नाय, आङो गोदान नख्रां आरो गोदान प्रिथिबि सोरजिदों, गोदोनि बिसयफ्रा गोसोखां जाबावनाय नङा एबा गोसोआवबो फैबावनाय नङा होननानै बुंदों। लोगोफोर, बियो जोंनो लागै गोदान बोर जों बियो सुफुंगोन, गोदान मिजिं बियो जोंनो लागै होगोन होननानै बुंदों। नोंथांखौ दिखांगोन। जेसे बिजाबनि 43 बालाब 2 सारि एबा 43नि 2 फदाव बुंदों, नोङो जेब्ला दै गेजेरजों बारलांगोन, अब्ला आङो नोंजों थाफागोन होनना बुंदों। नोङो जेब्ला दैमा बारलांगोन, अब्ला दैमाया नोंखौ लोमनाय नङा। जेब्ला नोङो अरनि गेजेरजों थाङो, अब्ला नोङो अरजों खामग्लिजानाय नङा। हालेलुया। बे बोसोनखौ होदों। अर्थात गासैबो जोंनि संसार जानायाव, मावनायाव दांनायाव, दुखु दाहायाव जेरावखि थाया मानो, दिनै फोरबुआनो हेफाजाब होनानै बारग'होलांगोन होननानै बुंदों। लोगोफोर, बे गासैबो नोंथांनि सायाव इसोरनि इस्सा बादि जागोन। मानोना फोरबुआ नोंथांखौ मोजाङैनो मिथिगौ, नोंथांनि फोथायनाय, नोंथांनि खुलुमनाय, नोंथांनि मावनाय दांनाय गासैखौबो मिथिगौ। बेनिखायनो नोंथांनि सायाव इसोरा गावनि अननायखौ होफ्लायबाय थागोन होननानै बुंदों। अब्ला फै जोङो बे 2024 मायथाइ एबा 2024 मायथाइखौ जोङो बरायनि। लोगोफोर, फोरबुआ साफ्रोमनि सायाव बोर होथोंसै, मोजां जोंखौ दैदेनलांथोंसै। प्राइज द लर्ड। भिडिअखौ बेयावनो दोनबाय। लोगोफोर, प्राइज द लर्ड। धन्यबाद।